dokhonakौ बावगारनाङा बावगारनाङा दे दखनाखौ। गुड मर्निं लोगोफोर, बे आरो आंनि मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। आङो दासो बाबुखौ स्कुलाव दोननानै सफैदों। सफैनाया लेट जाबाय मानोना बे ट्रेन गेटखौ बन्द खालामदोंमोन। ओमफ्राय ट्रेनाबो फैनानै आरोबाव लामा गेजेरावनो बिराद गोबाव लाखिना दोनबाय, बेनिखायनो गोबाव जाबाय। आङो दायो सानजौफुनि ओंख्रि लाफा पालें बायना लाना फैदों नैया। आंनिया हासबेन्डा दङना, बि माने बेफोरजोंसो ओंखाम जानो गाहाम मोनो, बेनिखायनो दा सङाखैनो। दहाय बाबुनो मटर आलु भाजा बानायना होबाय, दायो बेखौ मैद्रु ओंख्रि संनोसै। जिखौ सोमनासो दोनथ'नोसै आङो, दानो सुनो समानो गैलिया। ओंख्रिबो सङाखै, ओंख्रिबो बासियाखै, बासिनानै ओंख्रिखौ संनोसै आरो माइबो लामबावदोसो, माइ बिरनांगोन। मैद्रु ओंख्रिया मोनसिगोन। आं थाव होआखै बेयाव, थावजों एवाखै माने बेखौ आं बयलसो खालामदों बेखौ। आरो नैया आङो फान्थाव मोखै हाना होदों थाइनै, आरो बानलुखौबो हानासो होदों आङो नैया। ओमफ्राय दायो मोनसिगोन नालाय आं दुन्दिया बिलाइ एसे होगोन। बेबायदिसो जानो गाहाम नाङो। आंनिया हासबेन्डआ बेफोरखौसो गाहाम मोनो, माने न'नि दावदै दैसे दोङोमोन, हासबेन्डनो बेखौनो बानायना होबाय, एवना होबाय दुन्दिया बिलाइ बानलु होनानै। ओंखामखौ जाखांबाय, दा माइखौ खेबसे बिरबावनानै जि सुनि। सान्दुङानो गैला आंनिया जि सुनाया। जिबो सुखांबाय, माइखौबो जमा खालामना दोनबाय आङो, गाबोन दसे होबावनांगोन, सान्दुङानो गैला थांबाय। दा बै बारियाव आंनि मालिकआ मा खालामदों बेखौ नायहैनि। जोंनिया गय बारिया नैया, गय फिसा फिसा गायबावदों आरो गय गिदिरा बायनानो खम जाजोब्बाय। बार अखा फैबानो बायलाङोना। जि खामानि मावदों नैया बा। औ मिस्टार, हेलौ हाय। बा मालाय गय बागान साफा खालामदों। नैया गय फिथाइफोरा जोंनिया, नैया गय बागाना जोंनिया, गय बागान फाथै बागान। नैया फिसा फिसा गायबावदों आरो गय गिदिरा बायलांजोबसिगोन ना। नैया जि गोजानाव, बिनिफ्राय नुहुरानो जोंहानि न'खौ, बेसेबा गोजानाव थाबाय। बिथिंगाले दङ औवा, औवा सब-सबफोरा जोंहानि बारिनि लास्टाव। बाबुखौ लायसिगोन नैया बिफाया। ओइ दखना आंनो दखनाखौ लाबो, बावगारनाङा दे, थांनाय लोगो लोगो दखनाखौ लायथां। दखनाखौ बावगारनाङा।
बागरनाङा दे दख'नाखौ सफैबाय नैया बिफा बिसाला आंनो दख'नाखौ लाबोदो ना आं दख'ना बिहरदोंमोन ना नै आंनो दख'ना लाबोबाय बवा जि बरिया दख'ना लाबोदो नायनि माबोरैथो आं दख'ना बिहरदोंमोन ना नैया दख'नाखौ लाना फैबाय नैया जि मोजां दख'ना लाना फैदों आंनो जि बरिया नैया दख'नाया दख'ना दखानिया नैबेखौ गोदान मडेल ओंखारदों होननानै हरदोंनो नैया 1000सो लादोंनो आंथ' ओरैनो सिम्पोल खम दामिसो बिहरदोंमोन बाबुखौ स्कुलाव लांनो हानायहे होननानै थेवब्लाबो बिखौ लाबोना होफैबाय गाहाम नांदो कालारखौबो जि पसन्द जादों आङो जि गाहाम मोनदों आं दख'नानि डिजाइनखौबो जि बरिया नांदों माथानि नैया बरिया आंदो साजिगोन ना पसन्द जादों आं जि गाहाम नांदो कालारखौ दख'नाखौ पसन्द जासोदो नैया जोंहा दिनैबो दाउ मासे जानोसै गामिनि आइलाहा हरनायमोन नैबे दाउआ बिलाहि आलु दाउ जल बानायगोन दिनैबो